रायजो राजाया माखासे साननि उनाव जों नाब्ला सारखौबो जोङो उदां अख्राङाव मोनगोन होननानै मिजिंथिजायो। जोंहा गोदान बिटिसिआव गोदान गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो हाग्रामा महिलारि सारा जोंना चिफ सारा जेरैबायदि नांगौ रोखोमै फारफ्रोम दिगै मदद होनानै दिनै नैबे मोनसे गोथार गुवाहाटी हाइकर्टआ मोनसे राय होनायाव बेवहाय दिनै जोङो जोबोद गोजोननाय दङ। जों सिगांनि समाव नांगौबायदि जों मदद मोननाय जायाखैमोन। थांनाय 5 बोसोराव बेवहाय जोङो खनसेबो जोंखौ उकिलफोरजोंबो रायलायहोहैयाखै। न'खरनि मानसिफोरखौ जोंनि प्रिजनार फेमिलि मेम्बार कमिटिनि जों सोद्रोमाफोरखौ खनसेबो गुवाहाटीयाव लाङाखै बा एडभकेटफोरजों जोंखौ जगाजग खालामनानै होआखै। दा बेवहाय सोरबा माखासे गेजेरनि मानसिफ्रा खामानिखौ मावदोंमोन, बेयाव जोंहा सेटिसफाइ नङा आरो सेटिसफाइ जाथावथाव खामानिखौ मावनानै होनो हायाखैमोन। न'खर हिसाबै गोजोननाय दङ आरो कमिटि हिसाबैबो गोजोननाय दङ। बेवहाय जोंहा साब्रैबो उदां अख्राङाव फैनो हाबाय। गुवाहाटी हाइकर्टआव जि डिसेम्बरनि 30 तारिखआव मोनसे जाजमेन्ट होबाय, बे साब्रैनि जाजमेन्ट। दा बे एसेबां गिदिर फासि अर्डार मोनलायनाय बे केसआनो जुदि डिसमिस जायोब्ला नैबे जाय जोहोलाव बिथांमोनहा 50 जननि बारा बेलाव दा दङ, निस्सय बिथांमोननि केसआ डिसमिस जानो बारा गोबाव सम नांनाय नङा। बबे समाव जोंखौ नासयबोदों, बबे समाव सोर दैदेनगिरिया थांनाय समाव थांनाय 5 बोसोराव जोंखौ मा बुंबोदों, माबायदि आखु दिन्थिदों, बेखौ जों दङ। बेखौ जों सम जायोब्ला निस्सय जों बुंनांनोबो हागौ।